खुलुमबाय। दिनै खन्थाइ बिबारनि बिजाबनि सिनायथि आयदायाव नेवसिजानाय जिउ बिजाबनि सायाव सुंद'यै फोरमायथिनो लादों। बेयो गांसे खन्थाइ बिजाब। बेवहाय गासै दों 65 खन्थाइफोर दं। बेफोरनि गेजेराव दोंनैसो खन्थाइफोरनि मुंखौ मुंख'नाय जाबाय। बडलेण्ड, सान सोरजिगिरि, जोनोमथिलि हादर, गोदान मुगानि जों फरायसा, बर' सिख्ला, रोमै रोमै जाखांफैयो दुखु, जोहोलाव दैमालु, बादायारि मुगा, सोर नों अनजालि, जोनोम गामि। बिजाबनि गिबि फोसावनाय थांनाय 9 फेब्रुआरि 2017 इं मायथाइ। बेसेन 100 रां। बिजाबखौ लिरगिरियानो फोसावदों। नेवसिजानाय जिउ बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय चिरां जिल्लानि आवथायाव थानाय आमथेखा बाजारनि खोरोमदाव ब्रह्म। बेयो बिथांनि सेथि खन्थाइ बिजाब। गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ रायफोरथियाव खोरोमदाव ब्रह्मनि सेथि खन्थाइ बिजाबनि सायाव बुंदों दि आमथेखानि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालियाव फरायनाय 10 थाखोनि अनजालु खोरोमदाव ब्रह्मआ उन्दै बैसोआवनो नेवसिजानाय जिउ मुंनि खन्थाइ बिजाबनि लिरनाया बाखनायजाथाव। बिथांनि इयुन मिजिं आरो गोसो बिगियाना बे लिरनायनि गेजेरजों रोखायै बेरखांदों। बिथाङारि गोसोआव बोलो आरो थुलुंगा दङ। जिउआव माबा मोजां हाबा मावलांनायनि बेखौ रोखायै नुनो मोनदों आरो आं जोबोद गोजोनदों। बिथांनि खन्थाइ बिजाबखौ आं फरायनो खाबु मोनाखैब्लाबो मिजिंथिदों लिरनायफोरा खन्थाइ महरै बेरखांदों। बिमा बिफा, फरायसा, फोरोंगिरि, मिथिंगा, जोहोलावफोर बायदि बिथिंखौ गाहाय खालायनानै लिरनायखौ नायखां बिलाइनिफ्राय नुनो मोनदों। जों साफ्रोमबो थरथिंसे दै बादि जों ज' जायोब्ला लैथो बादि जागोन। थरथिंसे दैजोंनो दैमा लैथो जायो। दैमा लैथो नङामोनब्ला बे बुहुमानो जानाय नङामोन। खोरोमदाव बिथांनि मोजां हाबा मावनाया थरथिंसे दैजों समान जादों। बे थरथिंसे दैनि आंखालनि थाखायनो सोरनिबा जिउआ खहा जायो, मिथिंगाया सोमखि महर लायो, समाजाव रानस्राव बार बारो, समायना बिबार बिलाइफोरा स्रय सिरियो। थरथिंसे दैनि बेसेन गोनां जानो जों बयबो नाजानांगोन। खोरोमदाव बिथांनि खन्थाइ लिरनाय हारिमुआ बयखौबो मुखुब थाहोनो फोरोंदों आरो लिरनाय हारिमुखौ थुलुंगाखांहोदों। बिथांनि साननाय आरो हाबा मावनाया गोलाव लामाथिं आवगायलांगोन होननानै मिजिंथिबाय। बेजों लोगोसे दिनै जोंनि बिजाबनि सिनायथि आयदाया एसेयावनो थुंगेबाय। गोजोन्थों।